थै साननाय बायदि जाला माथो सानदोंमोन मास मोननैसोनि उनाव सुथि लानानै न'आव थांगोन आरो हाबाखौबो माबानानै फैखानोसै खुंनानै दा जानायानो नंला माथो सुथि होआ होनना बुंबाय माथो एप्लाइ खालामनायाव जाथ'नाय नङा होननानै बुंबाय मास मोनब्रै सिगां सुथि मोननाय नङा होनना बुंबाय माथो दा आरो न'आव बुंब्ला हाबिलाय आरो टेनसन मोनना दुखुसो मोनलायगोन दा खिन्थानोबो हानाय नङा दा खिन्थायाबाबो सोंहरबायबो थागोन दा बिसोरो आइयाबो सोंहरदोंमोनसो माब्ला मा खालायनो नागिरदों होननानै दाथ' जेनेबा गायनाय फुनायनि सम दिनै दा जाखाथ'ला मास मोननै उनाव सुथि लाना थांनायब्ला ग्रोब गायनाय फुनायबो जासिगौमोन अखा बांखायाबो दै बानायाबो गैला जासिगौमोन दा जाहैनाय नंला माथो साननायफोरा जासिगोन दे आरो मायबा मोनसे देग्लाय बोसोराव जायाबाबो फैगोन बोसोराव जाथारसिगोन दे आरो माथो टेनसन दंबावो हाबिलाया जोंफोरनियावनो थाखायो आरोथ' आरो कर्ट मेरेजआथ' जाखाबाय मा टेनसन माबोरैबाबा मोजाङानो जादों दे सुथि मोननायाबो एटलिस्ट 6 मास बा 7 मास बा बोसोरसे उनाव जुदि हाबाखौ खालायोबो फैसाबो जमा जागोन हाबाखौ साननाय बायदि गिदिरबो खुंनो हासिगोन मानसिफोरखौबो लिंजोबना दाम दुम मेरला मोजाङै जाहोनोबो हागोन फैसा जमा जासिगोन आरो न'आबोथ' दा कमप्लिट खालायजोबनो हायाखै अखा बांखानि सम बोसोरसे उनावबा आरो गासैबो क्लियार जाजोबगोन आरो फैसानिफ्राय न' बांनिफ्राय मोजां ग्रोब जाहैखासिगोन आरो नाथाय हाबिलायासो टेनसन लाबाय थायो आरो दा खिन्थाथ'ला दे आं साननैसो उनाव फन खालायना खिन्थासिगोन नों लाजिगै भिखारि मानो फैदों नोंहा ओंखारलां होनदों मोजाङै मोदोमाव आखाय नाङि सिगांनो नोंखौ दाखालिबावैनो साला नोंखौ थाखे मारिनानै नारथुन नोंखौ होखारहरदोंमोन ना आरो फैफिनदों नोङो भिखारि नों बायदि मानसिनो खामानि होआ आङो नोंनो खामानि होबा आंनो खामानिनिफ्राय होखारजागोन सार नोंथाङा गोरोन्थिखौ बुजिनानै लादों आं खामानि नागिरनो फैयाखै आं खामानि नागिरनो फैयाखै सार बेयाव आं मोनसे इम्परटेन्ट गोनांथि खोथासो खिन्थानो फैदों आं इनफरमेसन होनो नों बायदि मानसिया साप्रि टाइपनि बे हिनजाव सिख्ला दावग्रा मानसिया जेलाव थाग्रा मानसिया मायबा मोजां इनफरमेसन होनो फैगोन नों मायबा साल खालायनासो फैदों बेयाव होखारजानायनि थारमाने खिथार लानो फैदों नोङो बेयाव डिफेन्स लानो फैदों ने आंनि साख्रिखौ जानो फैदों नोङो ओंखारलां होनदों मानसि नङालै सार नोंथाङा गाज्रि साननानै लादों आं बेबायदि नङा सार आरो सार आं बेयाव फैनायनि जाहोना जाबाय नोंसोरनि मालिक बे दिम्पोला बेखौ सानैसो सेंग्राफोरा गाज्रि नोजोरजों नायगासिनो बेखौ खैफोदाव खोख्लैनो नागिरदों आं गावनो खोनादों माने आंनि सिगाङावनो बुंदों बे खोथाखौ बेनिखायनो बुंफैदों आं बेहा मायबा प्रब्लेम जानो हानाय बेखौ मायबा खालायनो हानाय बे सेंग्राफोरा नोंनि बे फाल्तु खोथाखौ आं फोथायगोन होननानै सानदों बे सेंग्राफोरनि गेजेराव नोंबो सासे बेफोर जाबाय नोंसोरनि मोनसे चाल नों सोरनि आरो आं मोनथिगौ गैजा रोङि मानसिया भिखारिजातनि मानसिया बेसेबां सिङाव ओंखारबोनो हायो मायबा मोनसे मावनो थाखाय नों सोर मोजां गाज्रि जेबो सिनाया बै मालखौल' नांगौ नोंसोरनो नङालै सार आंखौ एसे बुजिनो नाजा आंखौ गाज्रि सानो सार नाथाय आं जा खोथाखौ बुंदों बे खोथाया नंखाय नङा सार बे दिम्पोलखौ मायबा खालायनो होननानै बुंदों बिसोरो जायफोर सेंग्राफोरखौ दिम्पोला जेलाव हैदोंमोन बे सेंग्राफोरा गबाय बेखौनोथ' बुंदों आं बिसोरनि गेजेराव नोंबो थां बेफोरनि टाइमनि सम गैया आंहा सार नों जुदि खिन्थाया आं नोंनो दिम्पोलनि न'आ अबाव सार दिम्पोलनि न'आ अबाव बिनि जायगानि बे एड्रेसफोरखौ खिन्थानानै बेखौ माबा खालामना लांनो किडनेप खालामनो नोंसोरनो खिन्थानो आङो दायखौ आं गाव लानो मोजाङै लास्ट खेबनि थाखाय होनबाय आङो थां नङाब्ला आं सिकिउरिटि लिंहरनोसै सार फोथायनो नाजालै सार दिम्पोलखौ बुंथारदों बिसोर मायबा खालायगोन होननानै आच्छा थांगोन थाङा ने सोबानांगौ खेबसे थै मानसिफोरा मोजां बुंब्लाबो मोजांखौ बुजिनो नागिरालै गासिबो गोरोन्थि नोजोरावसो नायो ननसेन्सफोर साला दे बुंदो दानियाबा बानायसिरि माथो खोथा होनना बुंबाय थादोंमोन नोङो मा खोथायालाबो मोजाङानो आरो दा नोंसा आंनालाय खोथायालाय सिदा आरोना सिदा बुंखानोसैहाय गोलाव खालायबाय थानायनि माबा गैया नोंसा दा फिसौजो सानै दङ सिख्ला सानै मानि नुनायावबो साफा बैसोफोराबो 20 बोसोरफोर जाबाय माथो खोमा जाबायना औ जाबायानो खोमा र' 20 बोसोरफोर
होनबालाय हाबा हरनो जाबाय सिख्ला मानसि मोजां मोननायावनो चान्स लानांगौ। माने मा सेंग्रानि खोथा नामा? औहाय औ सेंग्रा सासे नै जोंहानि न' खाथिनिनो माने बिराद मोजांखा आखलफ्राबो आरो बिमा बिफाल' नै दाखालि बावैसो फरेस्टनि साख्रि ओंखारनाया बेयाव मोन्दों फरेस्टआव साख्रि मोन्दों। दा बिमायाबो हारसिं दा फिसालायाबो साख्रियाव थांबाय दा बिहामजो नांसिगौ। आंहा आरो बिहामजो नांसिगौ होननायखाय नोंसाखौनो गोसोखांबाय। समायना समायना सानै सिख्ला दङ जेवजा दा सोरबा सासेखौ हरो नामा होननानै बेखौनो सोंफैनो फैनो होननानै बिसाबो फैनो होनबाय फैनो होथारबाय आंखौ बेखायनो आरो लाबाय बेखायनो सोंफैबाय आंबो सिनायखानाय मानसि गथ'फोराबो मोजां। आंथ' हरगौमोन र' गथ'फ्रा हाबानि खोथा बुंबानो रागा जोङो माथो। बिसोरलाय मा दा बुजिनो रोङाखै दा ज्रं थं बे सकमक बेफोर सभाबफोरा आखलफोरा खाराखै दा उन्दै गथ' दा नोंसोर बुजायनांगोन। बे सेंग्रा मोजांखौलाय मोनबाय थागोन बेबायदि चान्स मोनबाय थाया बैसोफोराबो थांग'लांगोन फसायनाय नङा आरो सेंग्रा मोजांफोराबो साख्रियावला सेंग्रालाय बर'फोरालाय बेसेथो दङ साफा सानै दङ बेखौनो चान्स मोनबा लानांगौ। खोथायालाय नंगौमोन र' नों बुंनाय बायदिनो दा माबा होनो बिमा बिफायाबो आंथ' हाबा हरबा मोजांसो मोनो सोरबा सासेखौबाबो थाबनो सिख्लाबो देरबाय दालाय साख्रियावला हौवा मोनबा मोजां बर'फोराथ' साख्रि मावनाय सेंग्राफोरानो खमथार। औ माथो आब' बेखौनोथ' बुंदों साख्रियावला हौवा नागिरबाबो मोना आरो जोंफोरनि जाथिफोरनाव एसे खमखा साख्रि मावनायफ्रा नङाबा मोननोनो नागिरा मालाय मानसिफ्रा साख्रि मावनाय मोनबा गारखाया हरखायो। दा नोंसाबो आथिं थिखांदोसो हरखादोसो। रायज्लायगोन र' दा बिफाफोराबा मा होनो बिमाफ्रा आंजोंलाय अबाव जानो दा गथ'फोरानो फरायनाय बाथ्राल' बुंबाय थायो माथो बेखौ खालायगोन बेखौ मावगोन दा माबा खालायो। हिन्जावनि फिसा फरायबाय थाना लाब गैया जिखिनि फरायबाय बेनो मोजां रोंगौथि जाबाय गथ' सासे जोनोम जाबा फोरोंनो हाबानो जायो। सिख्ला मानसि हिन्जाव मानसिफ्रा थाङै थुङै बे इसिङावनो ओंखाम संनांगौ जायो हौवानि खामानिजों जाबानो जाथारो। आरोलाय माथो जोंफोरनि गामियावलाय अबावथ' मा साख्रि मावहैलाबायनो बे साख्रिखौबोलाय मोननो नागिरखाया आरो सोरबा मावबाबो बे प्राइभेटफोरावसो मास्टरनि मावना थानांगोन बेफोरावलाय आरो बेसेथो साख्रि मावनायनि सुबिदा दंहाय गामिफोरावलाय माथो उदायगोन फरायबाय थानानैबो ओरैनो फैसासो गारबानो जायो नांगौ बायदिखौलाय फरायखाबाय माथो नोंसा दा गथ'फोरखौ बुजायनो रोंनांगोन। बेनिफ्राय मा बे बानायसै आगै माबा बे सेंग्राला रावबो गैया माने बिमाजो फिसालाल'? बेसे सानसेनि खोथा नङाबा बेसे न'खर गिदिर थांना बिहामजो सोलिनो हाया नांज्लाय खमलाय जानांगौ जायो बेनिखायनो बेनो मोजां सानसे बिमायाबो बुरिबाय खै बोसोर थाबावगोन बेलाय बुरिबाय बे हौवाया साख्रि मावनो थाङो सानैल'सो जागोन बिमायाबो एसे बेमारिखा बेखायनोथ' बुंदों सानसेयावनो लाखादो सोरबा सासेखौ हरदो। बिमाजों रायज्लायबावनाय नोङो बिमाजों रायज्लायनाय नोङो मा होनो रायज्लायगोन र' फैथों र' बियो बिमाखौबो मोजाङैनो बुजायनो थांसै आङो। आब' देना सोंदो आइ गुमैमोननाव न'आव थांनो खेबसे न'खौ खेबसे नायना फैगौमोन ना आब'। सोंगोन र' राजा दा समा मोजां नङाना अखाबो हाबाय थादों आरो माबायदि थांनो आरो दा थांनो होथ'नाय नङा बिसोरो। मानो आं खेबसे थांनो लुगैदोंमोन जोंहानि न'आव। थांगोन र' राजा थांगोन सम दंना थांनायनि दा मोजां नङाना समफोरा थांगोन। माब्ला? बोथोरा मोजां जाबोला आरो नोंसा गुमैयाबो एथ' गोजानाव दंहैयो आरो बिखौबो फन खालायब्ला बि थांनो होनाय नंथ'आ जोंफोरखौ दानो ओजों मिथिखागौ माथो मा जादोंमोन दा थांबोला आरो गियोना बिसोरो एंगार हरनाय नङा। दा मा जागोन होनबा जोंहानि न'आ बायग्लिजोब्बाय खोमाने आब'। ओरैनोबोथ' बार बारखायो बेसेबा न'आबो बायलाखामोन ना जोंफोरनिया गंसेल' खेबसेबोथ' सावजाबाय न'आ खिसानि गैला खोमाना आब' आंनिया जोंहाना। मोनथिया दा मा जाना दंबा रावनिबो नाम्बारबो गैया गामिनिबो। एबार थांबोला आब' सुखिनि नाम्बारखौ लाना फैगोन दे ना। औ होनबा नोङो गुमैजों रायज्लायहरना आब' दायो जोंबो थांगोन होननानै माला थांनांगौ होननानै। र' रायज्लायगोन र' दा सम गैथ'आ राजा आलासि फैदोंना ओजों आं थांनाय आलासिखौ माथोहैनो। ए आब' बेनिफ्राय आंनो साइकेल गंसे नांगौमोनलै स्कुलाव थांनो। जागोन र' बिसोरो उनाव जागोन उनाव रायज्लायगोन। गासै बाथ्राखौनो उनावल' होनो माबा आंना लोगोफोरना साइकेल दंजोबो बयनाबो। रायज्लायगोन दे आङो। गुमैनाव साइकेल बिहर आब' दायो फन खालायना। थेट जाम्बा आगै बेबायदि जायो नामा थांदोल'सो नोंसा गुमैया फैसा मोनथ'वाखै खोमाना
मोनगोन दे उनाव होगोन ना साइकेलखौ थां नों फरायथां नोङो जानला मोनलासो सानबाय थाग्रा जादों मानसिया थां फरायथां गथ'फोरा एसे देरहांबानो लोगोफोरखौ नुब्ला बेखौ नांगौ बेखौ नाङा मायबा मायबि बिहांग्रा जाबायानो देरबायना थांनायालाय थांमारनांगौमोनबो बेसराया गावनि न' हाजारबाबो गोसोखाङो खोमा गोबां न' गैयाबाबोथ' बस्ति दंना जोंफोरखौथ' थांनो होनाय नङा जोंफोर गोजा माब्लाबा आइजों थांनांगोन र' साला बांद्राय दुगामारा मानसिफोरदों बेबायदिनो साला मोजां बाथ्रा खिन्थानो थांबाय माबा रागासो जोंनानै दमसो होना हरलायबायलै थै थालै बालनि माबा मोजां मावनो थांब्ला माबा गाज्रिसो बुंजायोलै मा मानसिलै थै एसेबां बुंनायनि उनावबो फोथायनो हाया आरो आं एसेबां बुंखादों एसे माबा प्रब्लेम जागोन मायबा जानो हानाय माबानो हानाय आं मोनथिदों खोथाखौ बाब्रे आंखौसो माबा उल्था माबा मानसिफ्रा एसे लेभेलाव थानो मोनबानो एसे फैसा दांनो मोनबानो मानो एसेबां लेभेल जायो मानो उन्दै थाखोनि मानसिफोरखौ मानो बेबायदि सैया खालायो फैसाखौनो आरो गावनि माबानि पावारखौनो बिराद गिदिर बायदि मोननांबायथाय मानसिफ्रा बेबायदि दुगानोबालाय आंहाबो फैसा दोङो आरो आं माबा दुगादों नामा आंबो गोसो जाबा थांनो हायो गोसो जाबा बेबायदि फेक्ट्रि आंबो बानायनो हायो आरो माइबासो थै आं एसेबां बेबायदि थाखा फैसाखौ लानानै दुगानाय मानसिफोरखौ लेभेल देखायनायफोरखौ सोयालां माने फैसानि दुगानाय गावनि पावारजोंनो जेबोखौनो नुला थारमाने ओरैबायदि गिदिर मानसि बायदि मोनोना गावखौनो एसेल'खौनो मायबा मेनाजार जोनासो फैनो लुगैदोंमोन आं बेखौ साला मानसि होननानै मानसिखौ मदद खालायनो रावनिबो गाज्रि जानाङा जाथों होननानै जेबो गाज्रि जानाङा होननानै थांबाय आंहासो माबा सैमा बायदि माबा होखारहरजाबायलै